tini norok orot tamni ke failika जों दिनै महाराजा दागेमानिफ्राय जों पश्चिम सरबंग कासपपाराव जों दिनै जे सुग्लाय जामानि दैब्रामथानि हयते बा जों दैब्रामथानि जे तुइदुलमानि बे जों जन रां खरसा खांलायो दिनै दाखौ देबसादन जमातिया हाया बा कयेक दिन दर रंबुई बहक सावै हाया दंमोन न जों नायलायफैबाय दिनै इउथ जों दिनै फालिजा इनके बनो सुबु नायलायहा इनके बैसासानो जों जे सुग्लाय जामानि जों रां खरसा खावनो बनो रलाय acha angka dara nang bo puso tongmani आं गुमति डिस्ट्रिक्टनि YTF नि प्रेसिडेन्ट कार्तिक जमातिया गते अमरपुर युथनि प्रेसिडेन्ट angka bai nang onu khungo soba jagai tam ma tongkhani ning khawo lukuroni thani kisa kesar mong tamong tongnai nin thani ni raw ti pramo thane ngoi ano suba bala ha ani no khungo pang bala kan ka sa